नैबे समावहाय दंफैयो टंला दखरा बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जुथुमा खुंनाय बे जुथुमा खुंनाय हाबाफारियाव आरो नैबे टिक्लिसुबा खखाबुस्थि गामिनि जिथु गेवलां फोथार बे गेवलां फोथाराव दिनै बिथांमोना खुंनो आखायाव लादों गेवलां मेलखौ मैयानिफ्राय जागायजेननानै दिनैसिम सानैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंदोंमोन बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा खौसे आफाद मोननैजों जथायै बिथांमोना बोसोरारि जुथुमाखौ खुंदों आरो बे समावहाय नुनो मोनदों जोंनि टंला हालामनि जायफोर जौसिन फरायसालियाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोना बरायदों फारसेथिं जायफोरा जे डाबल इ आरो निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों टंला हालामनि फरायसा बिथांमोना टंला दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनाय हाबाफारि लादोंमोन दा थांनो नागिरदों जायफोरा दिनै बरायजानाय फरायसा जायफोरा गोजौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिलांदों आरो जायफोरा जे डाबल इ आरो निट आनजादावहाय उथ्रिसारनानै दिनै हालामनि मुं लाखिदों बै बिथांमोननि फरायसानि खाथियाव आं थांनानै सोंहैनो नागिरदों दा बे समावहाय आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों नुनो मोनदों दिनै बरायजानाय जा फरायसा टंला हालामनि जा जे डाबल इ आरो निट आरो जौसिन फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसा दा बेबायदियाव आं बिथांमोननिफ्राय साबायखर बावबाय आरो निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नोंथांखौ बरायबाय नोंथाङा सासे उथ्रिसार फरायसा हिसाबै दा मा आनजादाव उथ्रिनानै नोंथाङा दिनै देरहासार जादों आरो नोंथाङा मानो बरायजाखो बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय आं इउएन एकाडेमि टंलायाव फरायोमोन आं फरायनायाव जेनेबा इन्टारेस्टेड गैयामोन आरोना होमबाबो बिमा बिफानि बुंनायाव फरायोमोन आंनि गोसोआ बिदि नङामोन आरोना फरायनायथिं थांनाय बिदि माबा जानाय दा टारगेट दंमोन बिखौ मोनहैनायनिसो ओमफ्राय मा आनजादाव उथ्रिसारखो मा थाखो सेथि जागोन गोजोन्थों आচ্ছা बेनि उनाव थांगासिनो दङ बे समावहाय नोंथांखौ बरायदों दिनै टंला दखरा फरायसा आफादनिफ्राय सासे उथ्रिसार फरायसा हिसाबै मा बुंनो सानो आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव बरायजानायनि थाखाय आं आरो बाहाय नाजाबावगोन नेक्स्टआव जि आं माने आरो गोजौसिन थाखोआव उथ्रिसारनो हायो मा आनजादाव फार्स्ट डिभिजन माबा आरोबाव बे समावहाय नोंथांखौबो दिनै टंला दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय बरायदों मा सानदों नोंथाङा बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि नाजानायनि गेजेरजों आङो दिनै बारा हायाबाबो एसे साक्सेस जानो हादों आङो 2020 HSLCआव एग्जामाव पास जानो हादों बे समावहाय टंला दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांखौ बरायबाय नोंथांनि उथ्रिसारनायाव फरायनायनि बेलायावहाय मा बुंनो सानदों दिनै बेयाव फैनानै गोसोआव गोजोननाय मोन्दों गोग्गानाय मोन्दों आं 2020 मायथाइनि HSLC एग्जामाव सेथि आनजादाव उथ्रिनो हादों बे समाव नुनो मोनदों टंला हालामनिफ्राय सासे जे डाबल इनिफ्राय बिथाङा उथ्रिसार जानो हादों जाय बिथाङा सिलचरावमोन नामा सिलचराव दिनै इलेक्ट्रनिक इन्जिनियार फरायनो थांगासिनो दङ बिथांनि मुङा रतन बर' बिथाङा दिनै बरायजादों टंला दखरा बर' फरायसा आफादजों बे समाव बरायजानानै नोंथाङा माबोरै मोनदों आरो उननि जोलैखौ नोंथाङा मा होननानै खावलायगोन फरायनायनि बेलायाव दिनै आं बरायजानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं मेट्रिक आनजाद होनाय समाव बरायजानानै गोजोननाय मोन्दोंमोन आरो दाबो बरायजानो मोन्दों जे डाबल एन्ट्रेन्सखौ क्वालिफाइ खालामनानै आं NIT सिलचराव इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव मासि मोन्दों सिट फरायनो थाखाय आं दा आंनि फंबाय बिनानावमोनखौ बिसोरखौबो बेखौनो बुंनो सानदि फोरोंगिरिफोरा बुंनाय बाथ्राफोरखौ जि फोरोङो बेफोरखौ गोसोआव लाखिनांगौ गुबुन बायजो बान्दा बाथ्राफोरखौ बारा गोसोआव होनाङा बे समावहाय आरो नोंथाङाबो सासे देरहासार फरायसा होननानै তুমি আজি আমাৰ টংলা আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ তোমাক সম্ভাষণ জনালো সম্ভাষণ জনাৰ মুহূৰ্তত তোমাৰ অনুভূতি কেনেকুৱা হৈছে আৰু কিহৰ কাৰণে তোমাক মানে সম্ভাষণ জনালো খুব ভাল লাগিছে ইয়াতে আহি পালে আৰু মোক ইয়াতে মাতিছে কাৰণ মই 2020 JEE মেইনছ আৰু এডভান্সত পাছ কৰি পালে এতিয়া IIT গুৱাহাটীত চিট পাইছোঁ কাৰেণ্টলি মই এতিয়া IIT গুৱাহাটীৰ ফাৰ্ষ্ট ইয়েৰ ষ্টুডেণ্ট
branch chemical science and technology. And your advice to next generation? মই এইটো এডভাইচ দিব বিচাৰিছোঁ যে তোমালোকে ষ্টাডি কৰা, ভালকৈ ষ্টাডি কৰা, হাৰ্ড ৱৰ্ক কৰা, তো পাৰিবা তোমালোকে। Thank you. So, नोंथांनि जितु बर'द कम ना ओमफ्राय नोंथाङाबो JEEनो उथ्रिदोंमोन नङा होमबा? बे समाव दिनै बरायबाय नोंखौ, बरायनाय समावहाय नोंथाङा मा सानदों दायो? दिनै आंखौ बे जथुमा मेलनि गेजेरजों बरायनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय। आं नीट आनजादखौ उथ्रिनो हानानै आं आसाम मेडिकेल कलेजाव MBBS कर्सआव मुं थिसननाय जाबाय। आंनि मुङा जाबाय सानस्रि नार्जारि। सानस्रि नार्जारि, जाय दिनै नैबे निउस 24 बड'लेण्डनि स्क्रिनाव दङ, बिथाङानो जाबाय सानस्रि नार्जारि आरो बिथाङा नीट आनजादखौ उथ्रिसार खालामनानै दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज, आसाम मेडिकेल कलेजाव बिथाङा मुं थिसनबाय आरो मुं थिसननानै बिथाङा सासे जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव सासे डक्टर जानानै फैगोन बेखौ आसा खालामबाय। दिनै बिथांखौ टंला दख'रा बर' फरायसा आफादा दिनै नैबेयाव बरायदों। दा बे बेलायाव उननि जेनेरेसनखौ नोङो मा होननानै खावलायहरदों? आं बेखौनो खावलायनो नाजादों जे आंनि फंबाय बा बिनानावमोनखौ जे गोख्रों नाजाथाबनायनि गेजेरजों आं जेरै बे डाक्टार लाइनाव फरायनो मोनदों, बेबायदिनो नोंसोरबो नाजाथाबदो आरो नाजाथाबबानो गासैबो जाजोबगोन। आइ आफाया नोंनि फरायनायाव बेसेबां मदद होदोंमोन? सोर बांसिन होदोंमोन? बुंनो थाङोबा सानैबो आंखौ जोबोद मदद होदोंमोन। बिसोर आंनि गासैबो नांगौखौ होजोबदोंमोन आरो बिसोरनो आंखौ दावगालांनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। स' आं दिनै बे बरायजानायनि गेजेरजों आं आंनि आइ आफाखौ थेंक इउ। ঠিক আছে। बे समावहाय आरो सासे लोगो मोनबावदों আমাৰ মাজত উপস্থিত আছে। আজি যিজন টংলা আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ পৰা সম্ভাষণ জনাইছে তাইকো, তাই হৈছে JEE উত্তীৰ্ণ এজনী ছাত্ৰী। বৰ্তমান যিটো সম্ভাষণ তোমাক জনালে, তোমাৰ অনুভূতি কি? মোৰ ইয়াতে আহি বহুত ভাল লাগিছে আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ আমাক সম্বৰ্ধনা জনোৱাৰ কাৰণে। মোৰ নাম অপৰ্ণা কছাৰী। মই IIT JEEত মানে পাছ কৰি কিনে এতিয়া IIT কানপুৰত মেকানিকেল ব্ৰাঞ্চত আছোঁ, ফাৰ্ষ্ট ইয়াৰ ষ্টুডেণ্ট। बे समावहाय नुनो मोनबाय बिथां प्रतिमा कछारी, बिथाङा IITआव पास खालामनानै IITआव पास खालामनानै बिथाङा JEEआव पास खालामनानै बियो IITआव बे एडमिसन मोनदों आरो बिथाङा कानपुराव दङ। सासे मेकानिकेल इन्जिनियार जानानै जोंनि गेजेराव थाबैनो फैगोन, जोंनिफ्रायबो आसा थाबाय। साबायखर। दा बे समावहाय दिनैनि हाबाफारियाव नोंथांखौबो टंला दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय बरायदों। माबायदि मोनदों गोसोआव? बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गावनि खस्थ' खालामनानै सेथि मासियाव आनजादखौ उथ्रिनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मा बुंगोन नों उननि जोलैखौ? माबायदि फरायनांगौ? नाजानायजों गावनो खस्थ' खालामनानै मावबानो जाफुंसार जायो। नोंनि हबिया मा? उननि मा खालामनो सानदों नों? थांखिया मा नोंनि थांखिया? डिजाइनार ना? बे समावहाय नोंथांखौबो दिनै टंला दख'रा बर' फरायसा आफादनि नैबे आफादाव नैबे गेवलां मेलनि सिगां जा बरायनाय हाबाफारि बेवहाय बरायदों। मानि थाखाय बरायखो? मेट्रिक आनजादाव सेथि आनजादाव उथ्रिनो हानायखाय बरायदों। थाखाय गोजोननाय मोन्दों। बबे फरायसालिनिफ्राय? सुमापारा हाइ स्कुलनिफ्राय ना? दा मा जानो सानदों नोङो? प्रफेसार जानो थांदों। उननि जेनेरेसनखौ मा होननानै खावलायहोगोन नों? माबायदि फरायनांगौ गथ'आ सासे देरहासार फरायसा जानांगौब्ला? दङ। दा दिनै बरायनायनि बेलायाव नोंनि गोसोनि रावा मा? आं दिनै बे मेलाव बरायजानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं उननि समखिनियावबो गासै एग्जामावनो मोजाङै पार्सेन्ट लानानै उथ्रिनो नाजागोन। मा आनजाद पास खालामदों? HSLC सेथि थाखोआव। मा जानो सानदों हबि?
नार्सिं BSc नार्सिं दा बे समाव आरो बाव दंबायो जोंनि गेजेराव सानै फरायसा मा सानदों दिनै आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों बरायजानानै आं मेट्रिक आनजादनि थाखाय बरायजादों मा होनगोन आं बेयाव फैनानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो आं उननि एग्जाम आनजादफोरावबो मोजाङै मोजां उथ्रिसारनो नाजागोन आंनि मुङा सानुम दैमारि आं दानसोरां गोजौ फरायसालिनिफ्राय फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि आदसा नैबे समावहाय टंला दख'रा बर' फरायसा आफाद आरो टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमानि गेजेरजों दा नैबेयाव थानाय जाखिनि फरायसा टंला हालामनि साफा साफा उथ्रिसारनाय फरायसा मोजां रोखोमै उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ दिनै टंला दख'रा फरायसा आफादा बरायदों बे हिसाबैनो निउस 24 बड'लेण्डनि सासे एडिटर इन चिफ जानानै खावलायदों बिथांमोननि जिउआव जाहाथे बिथांमोननि नाजानाया जाफुंसार जानानै फैयो आरो उननि जेनेरेसनाबो बेबायदिनो बिथांमोन बायदिनो जाहाथे साफा साफा फरायनायाव दावगालाङो बेखौ खावलायबाय गोजोन To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel, please subscribe and click on bell icon. Thanks.